हे गियानि दौरिफोर खुलुमो नोंसोरखौ निमाहा होदो गासै बिजाबनि गोरोन्थिखौ बावना साजाना अलंबारखौ दांनो लाबाय मोस्रोम जाना लैथोमाखौ बारनो लाबाय नाथाय आं सासे आवबा गियान आनला जेबो मिथिया नेहाथसो गलाम जेबोला बेखायनो आंनि बे गेना गोरोन्थि मानिखौ निमाहा होलांदो आइ आफाफोर दायखौ आथिं थोंब्रै जुनादाबो गादलेनो बुंदों गिदिर गोलाव गोरोंआबो आन्दायो होनदों थेवबो थौले मेलेमजों सुजुनो लाबाय थेप थेपि दाउआबो बिरो जेरैनो गोजौआय सोर बोरै मिथिजोब हानो बाथौनि मैयाखौ बरमालि बैसुमालि मोनाबो मोनाथिखौ बेबायदि इसोरनि मैयाखौ सोर बुंख'नो साग्लोबसार गासै मुलुगाबो बिथाङानो बे बिजाबाव बायदि बायदि ग्रन्थनि सेबखांना होनाय जादों थाथौ बोसोननि जेरैनो गाइखेरनिफ्राय मखना बोयो माखननिफ्राय घिउखौल' सोबना लायो मखना माखन बोयो गाइखेरनिफ्राय माखन बोयो थ' बेखिनि बाथ्रायाव बुंदों गुरुआ माने जाय बिजाब लिरगिरि बिथाङा निमाहा बिदों गासै दौरिफोरनिफ्राय माने बिजाबाव माखासे गोरोन्थि थानो हायो जितु दौरिफोरा फरायनानै बिथांमोनहा फरायखागोन बेनिखायनो आंखौ अननानै निमाहा हो बेबायदि माने निमाहा बिदों गुरुआ माने जाय लिरगिरि आरो बिथाङा बुंदों बे बिजाबाव माखासे गुबुन गुबुन बिजाबनि धोरोम बिजाबनि बाथ्राफोरखौ माने रिजायनानै होनाय जादों आरो लाबोना बेहाय मुंख'नानै माने गावखौ फोलोमनो थाखाय माखासे गुबुन गुबुन गियानखौ लाफानानै फोरमान होनो गोनां जायो बेनिखायनो बेखौ होदों आरो बेखौ फरायना होनाय समावबो बे बाथ्राखौ फोरमायनानै हो बेखौ गोनांथि आरो बे दाया दौरिनि नङा बे जेनेबा दाय जायोब्लाबो लिरगिरिनि दाय बेनिखायनो दौरिफोरखौ खावलायदों लिरगिरिया जे अननानै निमाहा हो मैदेराबो आथिं थोंब्रैयाबो गाज्लेनो आरो बिराद गिरिं गिरिं बेसेबा गिरिं गोरों गोरायाबो आन्दायो गास'नो होननानै बुंदों आरो बेनिखायनो थौले मेलेमजोंबो बेखौ लिरनो लाबाय जेरैबायदि मोस्रोम जानानै लैथोखौ बारनो लायो जेरैबायदि माने मा होनो थेप टिपि दाउ जाना जेरै बिरनो लायो बेसेबा गोजौआव मोस्रोमा जेरै माने लैथो बारनो लायो बिदिनो बिथाङाबो माने लिरनो लाबाय आरो बे बाथ्राखौ बुंदों आरो बेखौ बयखौबो निमाहा होलायनो बुजिलायनो होदों गोरोन्थिया जेनेबा बयनोबो जाखायो आरो बे संसारा एफाग्राब गुवार आरो बे संसारखौ जेरै सोरजिदो बियो माबायदि जागोन बेखौ बुंनाया माने बे लिरगिरिनि सम्भबनि बाथ्रा नङा जेनेबा बरमालि बैसुमालि सिब्राय मोनानो जिहेतु बे बाथ्राखौ मिथिजोबा बरमालि बैसुमालि सिब्राय जायखौ बुंदों माने ब्रह्मा बिष्णु महेश्वर होननानै गुबुन माने हिन्दु धोरोमफोराव बिथांमोनानो जुदि मिथियाबा बरमालि बैसुमालि मोनानो आरो बेखौ सोरबा सासे लिरगिरिया बुंनाया
बा फोरमायनाया सम्भब नङा। बेनिखायनो आंखौ निमाहा हो गोरोन्थिखौ होननानै बुंदों। बेखिनियानो। गोजोन्थों।